हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावहरनाय जाबाय ओमफ्रायो जोंहा फोथारावसो फैदों नै दायो आइजों आंजों माइखौ नायनो फैदों आरो माइखौ गायखांजोब्बाय जेन थेन खस्थ' मस्थ'यैनो देग्लायथ' बोथोरा बिराद गाज्रि सान्दुं माने अखाया सप्तासेयाव खनसेल' हायो ओमफ्राय बिनि उनावहाय सप्तासे सान्दुं बारासो आरोना 10 दिन गाहाम सान्दुं दुङो ओमफ्राय माइ गायनायखौ माबायदि जादोंमोन दिनजों सप्तासे ग्रोब जाबाय जोंहानि माइ गायनायाहाय लास्ट माइ गायनाय आरोना ओमफ्राय बेखौ नायनो फैदोंमोन जोङो ओमफ्राय जेबो सोमखाङाखै आरोना जेरै गायदों एरैनो दङ माने ओमफ्राय जोङो बिथिंजायहाय जोंहानि हाथिंजाय बिदिनो दैबो थायो नालाय नाफोर मोनो आरोना ओमफ्राय नाफोरबो मोनगोन खोमा होननानै जोङो जेखाइबो लाना फैफालायदों ओइ नै जेखाइया ओमफ्राय बैयाव दै राननाय दङ आइया इयाव ओरै गंनानै दंबाय दंना बेयाव दै राननाय दंमोन ओमफ्राय ना फिसा मासे नुदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ हमनो थिनदोंमोन आं आइया हमदों देखायनि आङो नोंसिनो माइखौ माबायदि जादों जोंनि माइया नोंसोरनिथिं बेलेगफोरनिथिंबोथ' इमानानो अखा गैखायाना खोनाखादों आरो नुखादोंबो मबाइलफोरावनो जेरावबो देग्लाय बोथोरा गाज्रि आरोना उनावसो मा जायो मिथिला उनाव अखायालासिनो बेबायदि जाबाय थायोब्लाथ' माइ मोननाया आसा खम जागोन आरोना दा जोंनि माइखौ नायलांबानो जाबाय माबायदि जादों बयबो नैलाय सप्तासे जाबाय दाबो बेनो बे आरोना नै माइया जेबो सेन्स जायाखै एसेल' जादों माने नैबेनो दाख्लै गायनाया जोंनिया नै खोथियाखौ जि मोजां फुनानै दोनबाय ओमफ्राय ओरै आरो अखायानो गैला बैबो आरोना जोंहाना नै मा होनदों हाग्रायासो रज'जोब्बायानो आरोना नै आइया मोनहैबायानो जेखाइ लानानै नै ओरैजाय बै आइ थानायनि ओरैजाय साहानि गोथां जानायाबो जोंहानिनो आरोना बेयो आमथिसुवानि सिगां गायनायमोन बोरैबा आमथिसुवानि सिगां गायग'नायखायसो आरो दै नङाबाथ' दाहालागिबो गायखांनाय नङामोन खोमा जोंहा नै दाख्लै गायनाया जेबो बारायाखै सप्तासेयाव बेसे बारायनाया होमबाबो गोथां जानांसिगौमोन आरो नै बेनो जाना गसाया जादोंमोन मोजाङैनो जानायालाय ओमफ्राय दा बेबायदि सान्दुं दुंबाय थाबा बोरै जागोन दे गोरान जाजोब्बाय नै हाफोरानो ट्रेक्टर लामा दोननायमोन बे ट्रेक्टर लामाखौबो गायनो हादिया नै हाग्राफोरासो रज'बोजोब्बाय बिथिंजाय दै थायो नालाय नै गोथां मोजां जाबोसोदों ओरैजाय ओमफ्राय नै जोंहाना बेयाव खावसे गायनोनो मोना आरोना मस्तबा गोलाव गुवार ट्रेक्टर हालेवनो हाया होननानै थायो माने बेयाव गोदोयो होननानै ट्रेक्टरजोंसो गायखायो नालाय सब नै माइ बायदि नुजोबदोंना इयो माइ नङा सब हाग्रा गोजा गोलाव ओइ नै आइ थानायसिम आरोना गोलावानो एसे गुवारानो नै बेयावबो मोनगौमोन माइखौ एसे थाबाय आरो बेयावबो नेक्स्ट बारावहाय बेखौ हालेवनो होनाय नायगोन र' हालेवनो हागोन बायदि जाबाय आरोना ओरै ट्रेक्टर हालेवनानै फबहैजोब्बाय मा जाबावगोन सिगांनि बोसोरफोराव आरो नैफोराव ओरैबायदि जाबायमोन दाबायदिबा माइया देग्लाय नाय खतम नै ना गुरनायासो होख्लायफैग्रोबाय फालमोनदो जेखाइबो लाबोखादों आरोना होथेदों खोमा बै खोलाथिंजाय बेयाव जोङो नाखौ खैबाथा गुरफैखांखो खनथाम ना मा जाखांबाय खोमा ओमफ्राय आरो नै दिनैबो जेखाइ लाबोबावदों नै दै लामायाहाय एसे गाहाय जानानै दङ बे दै लामाखौ उनाव गायफैदोंना ओरैजाय आरोना बै गोमोमोन नुहुरनायानो आरो सिमाया जाना सोलायबावबायसो माथो मा ना मोनदो बोथिया दा देखायगोन र' दा गुरनायगोन र' आंबो बिमाया गुरदों मोनदामोन बिराद मोजां मोनो आरोना नाखौलाय गुरनो मोननो रोङा खिन्थु गोरोंफोरबासो मोनो मालाय गुरबानो नै इथिं मोनगोन खोमा आयै नैयाव दै दं माथो नै खारदों नाया
मावदों नै बे खिन्थुसे माइआ आं गायनायमोन आरोना ओरैजाय दाउबो गोरान बिरलांबाय गाव गायनायखौ खोन्थालायथारो नामा दै दंजोबोमोन ओमफ्राय गायबाय आङो ओरैजायबो नै दै बोहैलायनाय दं आरोना ओमफ्राय दै अखा हाबा खिन्थु बारा जासिगोनलाय आरो दा नैबे दै थानायनि थाखाय अखा हायिया मोजां जादों आरोना ओमफ्राय ओजों बादि अखा नांगौ माइफोर जानो थाखाय बे दै एसे थानाय आन्थानि थाखाय अखा हायाबा मा जानो ना अखाखौ नांखागोन खिन्थु नै बिनि थाखाय मोजां जादों आरो नङाबा थिगसे इदि हौ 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 फैबाय थाबाथाय माइआ बुसोमलांजोबो ना ओमफ्राय बाला एसे एसे फैनायजों फबजालाङोबो खिन्थु फुलुं फैनायजों बोरैबाबा मोजांसो जायो आरोना फैजोबथारबाय आं नै बेलाव फिसा माबा बेलाव फिसा ना गुरामाया ओरैनो बेलाव बाजाबाय आङो नैयावनो बाना होबाय बेलावा थैसोबनो मोनासै बेलावा समा जाना दंफैयो खोमा नै बेलाव बाजागोनबो मोजाङै खारदों आरो ना नायालाय ओमफ्राय मोनाखै नै खारनाय नाखौ मोननो नागिरा गैया लाथिख' माइलाय सिंखावरि दोमैलुलुखाय मालाय नायाबो गोजोन गोजोन दङ नायनि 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 ओइनो हलाय नुवाखैनो अ इयो ओइनो अ सिंखावरि नङा जानो खाजों नायजों नाय बाथोन जागासिनो मोनदों गैया थांजोब्बाय नामालाय आरो बैयाव मोनगोन खोमा बैयाव बै दैमायाव दे दे गुरबाय थादो बारा गुरनायनो गथ'आ नै गुरबावनो दं माथो सेवजोब्बाय नै बेफोर हाग्राया गुरै गुरैनो माबा मस्थ'बा रौगौमोन नै माबायदि सेवजोबखो ओरै दै गोजा ओमफ्राय मा बिथिं गैला खोमालै ना नाया आयै नैथिंजाय बोरैबा जाजोब्बाय माथो ना गुरखांना
मोनगोन